बर' माहारिनिफ्राय असमिया जोबोद मोनसे पपुलार सिरियाल बेहरबारि आउटपोस्ट बेवहाय गोबाव सम एक्टिं खालामनानै सारा आसाम नाङैनो बयजोंबो मिथिजानो हानाय मोनसे मोजां मोनसे मुं मोननो हानाय फैलाव बसुमतारिया बावैसो रुंसारि जालांदों आरो बिथांखौ दिनै जों बयबो बिथांनि श्राद्धनि सानाव बिबार बावनो थाखाय नुजाफैदों। आङो बिथांखौ जिखिनि सम लोगो मोनबाय गमामायैनो बिथाङा जोबोद क्रिएटिभ सासे आर्टिस्टमोन आरो थांनाय 1-2 बोसोराव बिथाङा गोबांबार मुम्बाइआव थांदोंमोन गोदान गोदान कर्स लानो थाखाय बोरैहाय बिथाङा गावनो सिनेमा बानायनो हायो एबा गुबुन गुबुन फट'ग्राफिनि ट्रेनिंफोरखौ बिथाङा लादोंमोन आरो एनि टाइम माबा मोनसे मावनायनि थाखाय बिथाङा सानबाय थायोमोन। आं लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदोंमोन बिथांखौ, नाथाय अबंलावरिनि साननायखौ रावबो एंगारनो हाया। दा बे हिसाबै बिथाङा 1-2 बोसोरनिफ्राय एफा एफा बेराम जादोंमोन, नाथाय हरखाबै बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांखौ जों बयबो मान होदों आरो बिथांबायदि आर्टिस्टआ बर' हारियाव जोनोम जानाया जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा। फैबाय थानाय समाव बिथांनि न'खर बिथांजों लोगोसे माखासे जोंहा आर्टिस्टफोर दङ, कख्लाबारि ओनसोलावबो गोबां आर्टिस्टफोर दङ। जोंनि MCLA बयबो लोगो नांनानै बिथांनि मुंखौ अरायसम गोजोर खालामनानै दोननो थाखाय माबा मोनसे मोजां सिन्था खालामनाय जागोन, जाहाथे फैलाव बसुमतारिया आसामनि मोनसे सिरियालाव बिथाङा खामानि मावनानै बर' हारिखौ सारा आसामाव मिथिजानाय मोनसे थासारियाव लाबोनो हादों। दा बे हिसाबै बिथांखौ अरायसम जोङो सिबिलांबाय थानो थाखाय माखासे इनिशियेटिभफोरखौ लानाय जागोन। आङो बिथांनि न'खरनि, बिथांनि अनजालि बिसि, बिथांनि अनजालु फिसाला, बिहामजो आरो जेसेबां सोद्रोमा दङ, बिदा दङ, बिबाजै दङ, गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरदों। न'खरनि सोद्रोमानो सोरबा सासेनि माबाफोर राहा लामा रायलायगोन बेखौ आङो दिनै बिथांमोनजों रायलायदों। दिनै श्राद्धनिया जोबलांथों, बिनि उनाव बिथांनि परियाल आरो जों गासैबो रायलायनानै बिथांनि न'खरा जाहाथे फैलाव बसुमतारिया रुंसारि जानायनि उनाव जेबो उसुबिदा जाया, बिनि थाखाय जोङो बिथांमोनजों माबायदि मदद होनो हायो बेखौ जों सावरायगोन। माबा मोनसे बिमुं होनायनि राहा लागोन नामा? बेखौबो आङो बिथांमोननो दायित्व होदों, मानोना जोंहा गोबां आर्टिस्टफोर दङ। बिथांमोना दा सावरायगोन, जयै सावरायनानै बिथांमोना जेखौ प्रप'ज खालामो बेखौनो जोङो सरकारनिफ्रायबो जोङो मावनो थाखाय रेडि आरो एज ए हल समाज हिसाबैबो जोङो मावनो थाखाय बेखौ रेडि। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।